हिनजाव खासेखौ लानानै बिराद बरबादलै जिबनाव खोनाबाय ओमफ्राय नोंसोरनिथिं नै मैगंखौ मा होनो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरोना थुदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामलांनोसै मानो होनोब्ला आंनि ब्लगखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनो बिनि थाखायनो आं ब्लग लाबोलायबाय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो टेनटेना ओमफ्राय इथिंजाय जोंहा लिसु बिबार बारदो आरोना लिसु फिथाइ थाइगोन इयाव ओमफ्राय बेरेफोरा जि बिदै सोबफैगासिनो आरोना ओमफ्राय ना फुंनि ओंखाम ओंख्रि संखांबाय आङो बाबाखौबो जाहोखांना हरबाय ओमफ्राय इखिजा गांगा थफानि खामानि मावनायनि जि गांनैसो सोमनानै दोनदो नङाबाथाय मैया गाननायखौ जुदि दिनै सुवाबाथाय इयो रागा जोङो आरोना ओइनो जोंहा आइया जना दं स्कुलाव थांनो टाइम जाथ'वाखै हा इ उथियाखै भगबान न'फ्राव खामानि दं गोलैसोनानै मा मावना जानो नायदिलाय गायरा जाथारबायनो माइलाय बाराद्रायलाय मानसियालाय मा उथिनो नागिरा बादुलाथार मा मावना जानो नायदो इयो मोनजागोन बायदि मोनथारोहाय गोसोखौनो होआ बोरै जागोन इदिबालाय दहायनो फोजादोंमोन आङो उथियाखै बिदिया जानाय नङा दै मा बारन्थिनानै माबारै कालारा फोनोग्रा होलांफै हाजिराखौ नेबाय थायो माबा बाङाय आग बारना थागोन ना नै लोगोफोर माबायदि उन्दुना दं भगबान हे प्रभु जगन्नाथ प्रेमानन्दि होनो बुद्रुनांगोन नोंखौ आइया खिथादो आंथ' नोंखौ रागा जोङाखै र' दा दसथानानैसो नोंखौ मोनगोन दसेल' था नोङो दसे उदुबाव माने जोंहा लोगोफोर आंथ' खिथायाखैमोन ना जोंहा कालार फोनदो आरोना न'आव नै जोंहा इखिजा केरकि दोनदो आरोना नायखुमा हरनो ओरैहाय माबायदि नुदों कमेन्ट हरबानो जाबाय जों नै बेलेग बेलेग फोनखादो आरो ओमफ्राय नों उथिया बेलेग बानायो भिडिअ'आ बोरा बेयाव मा बेरं दं बें बेंलाय नोंखौ बुद्रुनोसो होखादो दिस्टार्बलै खैथा जाखो बायदि मोनदो नोंलाय खैथा जाखो बायदि मोनदो टाइम नायनांगौ टाइम 8टा ग्रोब जाबाय नै 8टा सोर 8टायालागै उन्दुना थायो हा 8टायालागै सोर उन्दुना थायो खामानि मावनायनि ब्लग बानायनांगौ बै नोंखौ इदि उन्दुनायनि ब्लग बानायफैनांगौ आङो दसे उन्दुनो बावलाय सेंग्रा गोरलै मोनखो ना माखो सेंग्रा गोरलै मोनखो ना माखो उदुबाय थानो हो उथि दसे उन्दुनो बावलाय मा दसे उन्दुबावनो र' नोङो माने खेला बाला मोनदो आरोना ओइ फैनाय माबायदि उन्दुथारदो मा खोथैथारदो इलाय सानफ्रोमबो इदिनो मोनजाबाय थागोन ना भाबिथारदो खोमा बखिबाबो होनबाबो लाया मोजाङै उथि होननानै बुंबाय दं ओमफ्राय उथिया भगबान नुदोना नै इ मस्त इ खावसे पुटिंखौ फोनना दोनदो इयो ओमफ्रायथ' इखो माबा खालामनांगोन ना इमाखा इमान लेथ्रा जानानै दं मालानि दिनाव माला साफा खालामनांगोन खोमायाव हाबोना हाबा खोमाफोराव हाबोनो हाबा इयाव जल दिउटि मा जाथारदो नोङो
होनाङै सायाव नोंसिनाव जोंना दै सारना थादि खोबाय आरो सालागनौ उथिगाव जालाय माबायदि गुमायगाद्रा जाथारदो इसर सेंग्रा नोंला नोङो सेंग्रा नोंला बोरायबाय Rabi, itu mah kamu nih mau nanti dosi untuk nama. बेला जाबाय खिन्थिया मोनफैसैनो खामानि मावग्रा हाजिराखौ बोरै मोनगोन होनबा नोङो हाजिराखौ 8 बाजियाव नों हाजिरा मावनो थांनांगोन मालायनावबाबो Siris na jula zarane mengena manusia. Isi nuhai kalau ke bisnis style ni pun ada. मोजाङै इबो फोनै फै मावदो नालाय मावदो मोजाङै मावजुब मावाबा मावखानाङा थोरि गिजियाव थागोन आं मिथिबाय उथिना खामा जानानै Terus dengan juga. इमाखाखौ ओरै दोनबाय थानांगौ आं आलायसिलाय माला इयाव दोनैनो मोनगोन आङो Jangan sedih. उथि थां ब्रासा थाब हुयै 1 hour later. Ngomong. Selama lagi pusat ni kau mobile ni dong ni. Man baidi. Papa ngomong. Nung mobile ni na tanah de. Ngawang nu kurang punya ke? Mabar, soldi yola bu engkau mabar. Mobile tu ni punya engkau malu. Hey. Mangsung tu mama dar. Arle mati na orang betul ke? Madasung kamle? मालाय जाना थांसै Ini ane kamu jangan wawancara. Bap, mana? Ya kau mah ben dia mana nuo nama? Ma order dokter dia na. Ini jangan ngah manusia. Bermasi di kabu. Ya konta labai kini yang kamu lab nelo ne. Ya, iya. Atu ngeri dia, ngeri labu. Betul ne. Ya lu tak sih jangan ini manusia. Dia labu. Alu tak sih tu kamu fikir dulu ni alu apa kata song. Ni pusat lain alu ah. Tibeli. Salah. Nas jawab gue. Jiwa manusia ni siapa? Berestel ni nama. Iya. 이거 왜 하더니 이등 감사나 이니 마만 시이드. 오빈이들 삼프레면 나비 들으면 배타는 거 예. 너만 노래 킹킹 자야가 피자 까로가 안 수익한 디 하이 마마 니? 사라. 이거 마마 이거 하는 타부야 바데 양 마크 송나는 거데 하그라 그부터 나 송나는 거 Asurit kata balik na ini. 또 삼프레면 나이비 들이 잡아야 너는 바이요 안 타시 좀 감사하네 봐 만시는 하는 거 이번호 Di kalam na leman cik kami cuci na ba. Ni siapa na haya yarli. 괜찮지 그 사나라 Ni maafin na kan cewek kau stu ya iya lu tak sih diberi. 얼마나 제드 부세다 제 Iya lu tak sih diberi kamu sakit. Dunia ya iya lu tak sih de. Kamu sana na sana ba. 제도 좀 모자네 너가 운두나이니프라이 자나이니파이 두기나이니파이 지수나이니파이 낭바이 타낭드 Iya. Insya Allah sekelarane si bonau birat porbat. Ya lu tak sih de kamu sakit ubah ba mancik. 만데? Tiba li bete. 만데 너가? Nengkelaran birat porbat nda sih bana. bayang아 비rat 무슨 사바이 Mana sih kau perahu mancile? 무슨 비rat 무슨 사바이 Kau banza na ya. 뭔잖아야 능만 라지드 Dengan- 앙니 마우니야 나만 게 Dengan neng na 지나네 세클라시 감소 자흐 나만 게 alu tak sih jauh babuan nam tan. 람나 피낭근 아르지나네 징푼 마우나 자흐드나 아르지나 람나 피낭근 Salah. Birat porbat. Gimana? Ya, lu tak sih ke ni beri tunan ni kau mana betul ni.
अ इफोरसो हौवा इफोरसो दा हरदाव इफोरसो बिल्डिंआव आखालायनानै मावदो इफोरबायदि मावबासो नाय बेदरै संना होनो लुगैयो आङो थ' लोगोफोर सानसुफुनि ओंखाम ओंख्रि संनायनि टाइम जालायबाय ओमफ्राय नोंसोरनिथिं नै मैगंखौ मा होनो जोंनिथिं सिंग्रि मैगं होनो आरोना ओमफ्राय इखौनो आङो खानानै मैगंजों माबादो नादो संनो नागिरदों आरोना सानसुफुनि नै इखो बिजौआनो गैथारा जाबाय थायो नालाय नै जिखिजाया नोंथांमोननो देखायबाय आङो सिंग्रि मैगं लोगोफोर ओंखामनिथ' टाइम जाबायलै नै 12ता जाबाय नाथाय बिथाङा जों फुल्ला फुल्लि खामानि मावगासिनो ओरैहाय दाबो ओंखाम संनायनि एख' तैयारि गैया नाय दासो नै मोखां सुलायलांबाय मैगं सुगासिनो दासो मा मैगं इफोरबो सिंग्रि मैखि हम सिंग्रि मैगं ओमफ्राय सिंग्रि मैगंजों ना ओमफ्राय ना लेस्रि फ्राय ओमफ्राय आं सालथेखौ लिंहरदों आरो आंबो खामानि मावफानो ओमफ्राय सालथे ओंखाम फैना थाबाय थानांगोन नामा नोंनि बायदिबा टाइम जाबाय टाइमखौ नायनाय खैथा जाखो टाइमा 12तायालागै ओंखाम संनो थायो मानसिया दाबो ना सामब्राङानो हादो ना सारायानो गुदुं जादो नों खामानि मावना थायो दै आङो खैथा टाइमाव मोनखाङा खैथायाव मोनबा सिंग्रि मैखि ओमफ्राय मा बुस्थु लेस्रि खिन्थु खद जाबा सारायदो माबादो मोननांगोन बुजाबा फुला फुसिदो गैया खामानि मावबाथाय फुला फुसि जाखानांगोन मिथिबाय गोननायाव जि बुदो नोंहा एम्फौ मोनलै आं नोंनो एम्फौबानो ओरै बुनो गोनां जाबाय नायनाय गोजा जाजोब्बाय गोरनायासो ओमफ्राय मोस्रोम मावबाथाय गोरना रोदायाव थैयाव बिसि हाबलाङोमोन ना आदैलै या संनाहरनो मोनलै साला मरा सारायाबो एबारनो बेथेंलायनानै दं दाबो एख'नो जायाखै थैबायलै बेथो एख' बुस्थु गैया नै दाबो जगारानो गैया ओरैबालाय दासो देस्लाय लगायानो मोनजाखाबाय ओंखामा गेसाव जानबाय ओंख्रिया रुबाय फारसे एवबाय नायबाय थानांगौ उदैया दिनै फिसा जाखाबाय खैथायाव मोनो नाय साला थैबायलै A few minutes later. मोनगोना मोनाखैलै साला ओंखामखौ जोबलांबाय है मोनजोब्बाय अबे ओंखामाबो दासो माथो गोसोम नुखायसं जाबाय हा दाखौबो रोंदो ओमफ्राय ओंखाम खैथायाव जागोन नोङो खैथायाव जाहोगोन मोनबाय जानोबा फुनसै टाइमा खैथा जाखो घरे दोनफैलायनाय एकदमबारे माबा जागोन 3थायाव जागोन 3थायाव मोनाखै माथो दालाय मोनबायानो ना 3थायाव जागोनलै ओंखायनोथ' आं होनखादोना अरदाबाव मोनसे जानगोन ओमफ्राय इयाव माबा मोनसे जानगोन होननानै ओमफ्राय बिदि फुनलाबाय